मनजित नार्जारी मुंनि नामनि मानसिया आंखौ लादोंमोन। बियो आंजों हाबा लागोन होननानै हिनजाव गैया होननानै आंखौ लादोंमोन। ओमफ्राय बियो आंजों थानाया 1.5 बोसोर जाबाय। 1.5 बोसोराव बे आंखौ हाबा खालामाखै। गुड मर्निं लोगोफोर, गिबियावनो आंनि सार्भिस चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोननि सेराव मोनसे आपडेट लाना फैनाय जादों। बे आपडेटआनो जाहैबाय सासे आइजोखौ थगायनानै खारदों। बे हौवासानि मुङानो जाहैबाय मनजित नार्जारी। बिथाङा माने हिनजावनि आंखाल गैया। बिथाङा गुवाहाटीयाव सानै दङ आरो क'क्राझाराव सासे आरो नै दा बे सासे। बेजों थालाय बिथाङा थाबाय थायो। बेजों 2 बोसोर 1 बोसोर 3 बोसोर बेसा थानानै बिथाङा बेथि थांलाय बेथि थांलाय माने थगायगासिनो दङ माने। दा बे आइजोखौबो 1.5 बोसोर थानानै बिथाङा थगायनानै खारदों माने। दा बिथाङा न्याय नांगोन होननानै बुंना लादो। नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम। बिथाङा मा बुंदों, मा फोरमायदों। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बयखौबो खुलुमबाय। आङो नोंथांमोनजों आंनि जिबननि काहिनी आङो फंनैसो रायलायनो सानदोंमोन। बिजिनि सिगुनबारि गामिनि दलहाफाराबो होनो बिसिनि गामिखौ, सिगुनबारिबो होनो। बिजिनि दलहाफारा आरो सिगुनबारि गामिनि सासे मनजित नार्जारी मुंनि नामनि मानसिया आंखौ लादोंमोन। बियो आंजों हाबा लागोन होननानै हिनजाव गैया होननानै आंखौ लादोंमोन। ओमफ्राय बियो आंजों थानाया 1.5 बोसोर जाबाय। 1.5 बोसोराव बे आंखौ हाबा खालामाखै। ओमफ्राय बियो 7 मास 8 माससो थानानै आंखौ थांदोंमोन। बे न'आव लाना थांनायाबो न'खरनि मानसिफ्रा बिदा बिबाजैया बेखौ मिन्थियो। हिनजावानो बेना न'आव लांनाया 7ब्रै जाबायनो। ओमफ्राय बियो हिनजावनि बिराद दान्दाबाजि खालामो। बेयो आंजोंबो थाथेरा, खारबाय थायो मासावनो बेयो खनब्रै खनबा खारो। ओमफ्राय दाबो बियो खारनानै दंहैखुमायो। सप्तासे जाबाय आंनि फन रिसिभ खालामा, आंजों मोजां रायलाया। बे मानसिखौ आङो फट' होनानै होदों। नोंथांमोनहा बे फट'खौ मोजाङै नायनानै ला। जाहाथे आंखौ बियो बरबाद खालामबाय आंखौ बियो थगायबाय आरो रावबो हिनजावफ्रा बेजों जेन थगायजाया बिनि महरखौ मोजां नायनानै ला। आरो बियो जेबो खामानि मावा। बियो हा नेनाय मानसिफोरनि हा नेनाय हाजिरा खामानियाव थाङो। बियो मालाबा मास मोनथामजों 2 सानथाम खामानि मोनो, मालाबा मास मोनबायाव खनसे मोनो, बिदि मावो। ओमफ्राय आंनि जानाय थानायनि बे जेबो सिन्था धारना खालामा। आङो खुद मेनेज खालामनानै बेखौ जाहोयो लोंहोयो। आरो बियो आंनि न'आवसो थायो। गामियाव लांदोंमोन बियो आंखौ। ओमफ्राय गामियाव लांनायावबो बे आंखौ बुनानै सोबानानै बे बिदानि न'आव हुलुस थुलुस खालामनानै आंनि मबाइलखौ लानानै बे सेनानै साननै खारनानै बहाबा थाहैदों बियो। ओमफ्राय बियो आंजों थानानै आंखौ फुस्लायनानै बियो गोदै रायलायनानै फुस्लायनानै आंनि फैसाखौ बे बिनानावनो 1 लाख थाखा लांनानै हैदों। ओमफ्राय बिनि बिनानावा दासिमबो आंजों फैसाखौ मोनखांनानै दासिमबो आंजों जेबो रायलाया। फैसा हरनायनि जेबो खुनु गुरुत्व गैया। बिनि बिनानावा फैसा लांदों, आंनि बे फैसाखौ आंनो नांफिनगौ आरो आंनो न्याय नांगौ। जाहाथे बे मानसिया जाहाथे गावो जुदि आंखौ लानो होननानै लेखा फरा खालामनानै कर्ट मेरिज खालामनानै थाफैयोबा आं बेखौ लागोन। ओमफ्राय बिहा आरो बे जराबादावबो सानै हिनजाव दङ, सासे बर' हिनजाव। बेखौबो बे हाबा खालामगोन होननानै बेजोंबो 3 बोसोर ना मा थादोंमोननो, बेजोंबो बे थाथायासै। आरो बियो सासे कार्बि हिनजावबो दङ बे जराबादावनो, गुवाहाटी खानाफारा जराबादाव हिनजाव 2 साथाम दङ बेहा। आरो सासे दंबावो बेयो क'क्राझाराव सासे हिनजाव। आंजों थानाय समाव आङो बेजों फनाव रायलायनो मोनदों। बियो बिस्रानि न'आव थांदोंमोननो। बे हिनजावखौबो हाबा लागोन होनना रायलायदोंमोन। फैसा थाखा गैयाबा बियो बे हिनजावनिफ्रायबो बिहरोमोननो। ओमफ्राय उनाव बियो डाइरेक्ट गावनि फनफोरखौ ब्लेकलिस्टआव सोनानै फन सिम गोदान सोलायदों बियो। ओमफ्राय बेहाय बे हिनजावजों बे थांनाय जायासै। आंजों संसार जागोन होनना आंखौ लादोंमोन। आंजोंबो बियो मोजाङै संसार थाया। बिनि थाखायनो आंनो न्याय नांगौ। जाहाथे बियो आंखौ बिदि खालामबाय आरो गुबुनखौ जे बिदि थगायनानै हाबा खालामा। आरो बेथ' हाबा खालामा बे मानसिया, ओरैनो हाबा लागोन होनना थगायो, फ्रड खालामो। बिनिखायनो बे मानसिनि फट'खौ नोंथांमोनहा बयबो मोजाङै नायनानै ला। आरो सोरबाफोर बेखौ नुयोबा बेखौ हमनानै दोन।
न'निफ्राय फैबाबो आंखौ लामा लामा गारबोयो गोदाव सोराव खालामो बियो ओमफ्राय बियो आंखौ लानानै संसार जागोन होननानैसो आंजों बे 1.5 बोसोर थादोंमोन ओमफ्राय बियो आंखौ लानानै संसार जायामोनब्ला मानो आंजों 1.5 बोसोर थानाय बियो आंनो न्याय नांगौ आरो बे आंखौ फुस्लायनानै बिनानावनो फैसा 1 लाख थाखा हैनायखौ आंनो नांफिनगौ बिनानावा मास मोनथामजों गिदिंना हरगोन होनना लांदोंमोन आंनो हराखै बे फैसाखौ आंनो नांफिनगौ बे फैसाया मनजित नार्जारिनि थाइसेबो नङा बे जेबो खामानि मावा बेयो दां दुनिया गिदिंनानै जाग्रासो आंनि फैसाखौ आंनो नांफिनगौ। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोनथिखाबाय जानांगौ माने बिथाङा मा बुंदों मा बुङाखै आरो जोंनि गेजेराव बिसा गोबां माने जाबाय थायो जाहाथे आरो बिनि अनगायै गुबुन आइजो गुबुन सिख्लाफोरा माने बेफोरबायदि माने गाब्र'नाङा माने सोमब्र'नाङा बिथाङा फोरमायहरदों दा नोंथांमोनाबो बै मानसिखौ माब्लाफोर नुफ्लांबायदोंबा नोंथांमोनखौ जुदि मोजां मोनलायनायनि बेलायाव जुदि रायलायदोंब्ला नोंथाङा साबधान जानानै थाबानो जाबाय माने बेयो माने जुलि लागोन होननानै बुङो नाथाय जुलि लाया दा नोंथांमोना हुसियार साबधान थाबानो जाबाय जाहाथे बेफोरबायदि जानाङा माने भुगिनो गोनां जानाङा दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोनथिबाय जानांगौ आरो जायफोरा आंनि चेनेलाव गोदान अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना हो लाइक खालामबोला ना भिडिअखौ बनायबाय थानो मोजां मोनो बेनि थाखायनो लाइक खालामना हो आरो भिडिअखौ अनोब्ला शेयार खालामना हो नोंथांमोननिथिं आरज गाबनाय थाबाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय।